जि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंथाइ आफादनि हेफाजाबाव 19थि रंजालि बैसागु जानो थांगासिनो दं। बे बेसेबांसो साखाफारा जानानै दं? जोंनि सिसुबानि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जिथु रंजालि बैसागु जों फालिनो नागिरदों, बे रंजालि बैसागु फालिनाया दिनै 19 बोसोराव आगान सुरबाय आरो जोंनि बे रंजालि बैसागुखौ जोङो देग्लायनि बे 12 आरो 13 अक्ट'आव जों फालिनो सानदों। जोंनि रंजालि बैसागु फोरबोआ दिनै जोङो प्राय 90% फ्राय जोब्बाय खामानिया। दा 12 आरो 13 अक्ट'आव जोङो बिहामजो हानजा मोसानाय, सिख्रि सिख्ला मोसानाय आरो देमसि मोसानाय, बेखौ बादायारि हिसाबै जों बेयाव बैसागु फांसनाव जोङो बानायगोन। बेयाव दाब दाब गामिनिफ्राय फैनानै बादायारि हिसाबै फैनानै मोसाफैनो थाखाय आं बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बयनिसिमबो खावलायहरदों। दा जोंनि बे रंजालि बैसागु फोरबोआव जों आलासि महरै लेंनानै लाबोदों जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार आरो रायजो सभानि MP रोनगोरा सार आरो जोंनि BKWSCनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी सारखौबो जोंनि बैसागु रंजालि बैसागु फोरबोआव हांख्रायहरदों। बिथांमोना फैगोन होननानै आसा होदों। दा जों अक्ट'आ जोंना 12 आरो 13, जों 13 अक्ट'आव आलासिफोरखौ हांख्रायहरदों। बिथांमोना गासिबो फैगोन होननानै जोंनो आसा होदों। दा बेनिखायनो आङो बे खुंथाइ आफादनि आफादगिरि जानानै गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ बे 12 आरो 13 अक्ट'आव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरदों।